नै लोगोफोर अलदर लाबोलायबाय आंहा दिनै बोथोरनि मैगंखौ बोथोर जानांगौहाय अलदरजों मानैनि थाव गुबै फुनदों दे आखायाव मानो ना मायो अलदरा खिन्थु हानायावनो मानो दे ओंख्रियाव माना ओंख्रियावबो मानबावोसो अबेबा खिन्थु बांसिनानो माना ओंख्रियाव खोबालासिनो संसै आङो जिस्रिसो लानांगौमोनहाय मादैया माखा माखा लाबोलायबाय एसे रुबाय आङो अलदरजों माखा माखा संसैलायहाय मादैया वाव आलाखौ बारा मोजां नङाहाय केमेरायाव नै खारदै आंलं बानलु ओमफ्राय पासफुरन देखानाय दाख्लै आसाराव होनाय आग्लायदोंना बेखायनो ओंख्रियाव होदों कालारखौनो मोजां नुवालै केमेरायावहाय नङाबा कालारा जि मोजां नांबाय दै एसे होनोसै वाव मोनबायहाय आंना दै होनानै रुनाया नै एबार बेखौ होबाय नै जा मोजां रबखाबाय अमाजों अलदरजों लोगोफोर अलदरजों अमाजोंहाय लोगोफोर दै एसे होनोसै एसे मोजां रुइबावथोंसै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबोलायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे सोनाफोर दे मादैनि चेनेलखौ ओमफ्राय ओंख्रिया अलदर अमा आरो अमा ग्रेभि एवबावबाय बानलु बोरदोन ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला सनाफोर दिनैबो अननानै नायलांदोलाय ओरैबादि मानदोंना बे अलदरा साला हानायाव वाव गुदुंथार दासो मोनदों ओमफ्राय नै बेदरा बिदैखौबो लाखाजोबनोसैलै लाखाजोबथारनांगौ अमा साननैसो आखाइ रानबानो बोथिसेसो मोनजायाबानो लुगैयो मालायफ्रा लुगैना लुगैयाथाय आं बिराद लुगैयो अमाखौ बिराद गोथाव बेदराबा Yummy. Akromo. Goदै जाथारदों
ada जोसा मोदोमदों बोराय होनलायनाय दामानि थास' जागासिनो बेबोथ' थास' हारिसो ओमफ्राय अलदराबो एसे मानखायो ओमफ्राय ओंख्रियाव माना आरो हानायाव मानो बेबो थास' हारिनिखा मोनसे खोथा लोगोफोर जोंहासो आजादि ना बेदर आरामसे उन्दुदों जायै लोङै हरना सान मोनथिया ओमफ्राय हरैहाय जुद्दुखौ गोसोखांदों जुद्दु जानाय जायगायाव खम असान्थि जानो लोंनो मोना थानो सुख मोना खम जादों बिसोरो अन्थाव बाथावनो आरो फौजि बिथांमोनखौथ' मा होनबावनो सासे फौजि गाबदां मेगन गोजा गोजा उन्दुनो मोनाखै दुखुजों मोदै रथ' रथ' गाबनानै मोनसे रिल्स हगारदों जा लिलिलाला गाबफादों आंहासो गोसोखांबा गाबनो ओंखारलायो मेगनानो गोजाजोब माने उन्दुनायानो गैला बिसोरो जोंहाथ' दा बाहाय जानाय लोंनाय आजादि रायलायबाय थानांलालाय जोंहाबो एसे साग्रिद जाना थानांला बोरैबा फाइटारफोर फैनानै गारलांलाबायबानोथ' दुब्ला दुब्लि सेस बेदर जाबाय आं 야 산둥해 고름타 ओंखाम ओंख्रि गुदुंजों गरमजों लोगोफोर जि गोबाव जाबाय आङो हारसिं जाजोबनोसै आरो बेदर दंबावो दसे